हेलौ लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि बे आर्मि लाभार बड' इउटुब चेनेलाव बरायहरनाय जाबाय। जोंनि बर' हारिनि फंबाय आरो बिनानावमोन जाय बिथांमोनहा दानि जानो गोनां आसाम पुलिस एबि आरो इउबिआव खारगोन, बे बिथांमोननि थाखाय बे भिडिअ'आ जोबोद इम्परटेन्ट। मानोना नोंथांमोनहा खारखांनायनि उनाव मा एक्सारसाइज खालामनांगौ आरो मा स्ट्रेचिंआ बोरै खालामो बेनि फारसे जेबो नलेज गैया। बेनि थाखायनो बे भिडिअ'खौ नोंथांमोनहा हायोबा अननानै जोबजासिम नायलांदो। जय बर' हारिनि, जय हिन्द।
अननानै नोंथांमोनहा नैबे आंनि आर्मि लाभार बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै दङ।